खुलुमबायो नोंथांनि नामा मा? मा? आरो बबेनिफ्राय फैदों? मान्दारनिफ्राय फैलामोना। आरो नोंथांनि समस्या मा जादोंमोन? आं बिदि गसंनो हायामोन आं सयथाना नासयदोंमोन ओरै आलु जोबोमोन ओरै आलु जोबोमोन दहाय आं फेसिलिटिफोराव फैनानै गेलेबाय आं बिदि गसंनो हादों दा ओमफ्राय खै बोसोरनिफ्राय जादोंमोन बिदि? मास मोननै जाबाय आं सिखांनो हादों। जिरायलाय गसंलाय हालेलुया यीशु तेरा नाम सबसे ऊंचा है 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 नोंथांनि नामा मा? नोंथाङा बबेनिफ्राय फैदों? आरो नोंथांनि समस्या मामोन? आंनि आथिङा सायोमोन आखाइफ्रा कर'ना भेक्सिन लानानै आथिं सानाया थानो हायामोन हरफ्रावबो उन्दुनो हाया बिदिनो खामानि मावलाबो सानायजोंनो दिन थाङो सानफ्रामबो जालाबो लोंलाबो गोजोननाय गैयि सायोमोन बिस खारबाय थायोमोन आं दिनै मोनायावबो आङो आथिं सानायखौ एसे आराम मोनदों ओमफ्राय बे दै बिनानै लांनायखौ आङो फुनदों माबा लोंदों थावफोरखौ फुनदों ओमफ्राय आं एसे साबसिन मोनलांदों ओमफ्राय दा आं एसे रुइस्रिनायाल'सै माने दुरबलखाय आथिं सानाया गैला आरो सिखर सिखर साजोबोमोन आंनि आथिं आखाइ मोदोमफोरा ओमफ्राय माब्लानिफ्राय जादोंमोन? आङो बिदिनो मास मोनब्रै मोनबा बायदि जाबायमोन आंनि बिसिया हालेलुया सबसे ऊंचा है यीशु तेरा नाम सबसे ऊंचा है यीशु तेरा नाम सबसे ऊंचा है यीशु तेरा नाम सबसे ऊंचा है Haleluya. Mama khai kho जायफ्रा थाव आरो दै होदोंमोन बेखौ जोङो रिसेपसनावहाय थांनानै लायनो हागोन साफानि साफानि बेखौ हरनाय जागोन Hallelujah! Praise the Lord! हामबायसै बे समावहाय
एसे बसाय जों नामखौ गाबज्रिना हरसिगोन एसे बसाय ना थादे अननानै बयबो भलेन्टियारबो हेलौ भलन्टियारफ्रा एसे सिगाङाव फै बेवहाय थाथेनो नाम मोनसे गाबज्रिनानै हर बेयाव सोलाय सोल' जागोन भलन्टियारफोर थाथ'फै बेयाव थाथेदे